हुदा बिजाबाव बुंदों, बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आर न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आर खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो। दिनै सासे 15 बोसोर 16 बोसोरनि फिसालाया गावनि बिफाजों नांलायनो हादों, बुलायनो हादों, मानि थाखै? सासे फिसाजोआ गावनि बिमाजों नांलायो, गाज्रि गाज्रि रावफोर बाहायो, मानि थाखै? बे इसोरखौ गिनो फोरोङिनि थाखै, बे बोसोनजों फेदेरिनि थाखै। नंगौ, नों सासे लेखा फरा गोरों बिमा बिफा जानो हागौ, नाथाय माथो लाब नोंनो जुदि फिसाला फिसाजोजों खोमायाव हमनानै फिदिंजायोबा, फिसाला फिसाजोनि अख्राजों जुदि नों सदबनानै दोनजायोबा, फिसाला फिसाजोआसो जुदि नोंनि सायाव सासन खालामोबा, बेबादियाव गाज्रि जाया माबादियावथो गाज्रि जायो? रायनांगौ समाव राया, बुनांगौ समाव बुवा, ओरैनोल' बुंनानै थायो खुगाजों। गाज्रिया बे खालि फाल्थु लोगोफोरजों बेरायनायनि थाखाय, थाफानायनि थाखायल' गाज्रि जाया। दिनै नों मिथिदोंबा नोंनि फिसालाया फिसाजोआ फाल्थु लोगोफोरजों बेरायदों, थाफादों होननानै मानोथो रायाखै, मानोथो बुवाखै? दिनै गथ'फोरनि सेथि स्कुला जायो जाहैबाय गावनि न'आवसो, आरो बेनि फोरोंगिरिया जायो जाहैबाय बिमा बिफायासो, जायानोखि रायलायनो फोरोङो, जानो लोंनो फोरोङो, आखल आखुखौ फोरोङो, थाबायनो फोरोङो। नाथाय फिसालाया एसे अख्रा खालामबानो मानियो, फिसाजोआ एसे अख्रा खालामबानो मानियो, आरो जायनि जाहोनाव दिनै गोबां बिमा बिफाया हांमा सुरनांदों, मोदै बोहैनांदों। बिनि अख्रा जानाय समाव बेखौ होनांगौ बायदि आखलखौ होयिनि थाखाय, गियानखौ होयिनि थाखाय। सासे हाफ्राम जाबानो, सासे पास्टर जाबानो गथ' गथायाबो अट'मेटिकलि मोजां जाखायो, बे नङा। जुदि रायनांगौ समाव रायाबा, बुनांगौ समाव बुवाबा, बिनि अहंखार अख्राखौ मानिनानै थायोबा बेबो गाज्रि जागोन। जोंनिया मा मिथिगौना, जुदि सोरबा बुङोबा नै नोंनि फिसालाखौ बेबादि नुदों, नोंनि फिसाजोखौ बेबादि नुदोंलै होननानै बुङोबा उल्थासो बुंगोन, नायगोन दा नोंनि फिसाजोआ फिसालाया माबादि। एसे रायना हो, एसे बुना हो होनो नागारै नांलायगोनसो, आसिसो थुलायगोन। बोसोन बिजाबाव बुंदों, गथ'फोरखौ नंगौ आखलाव दैदेननो गोनो गोथो खालामनो नांलिया। मोजांनि थाखाय साजाय होनाया बेखौ सिथारनाय नङा, मोजांनि थाखाय साजाय होनाया बिनि प्रानखौ रैखासो खालामगोन। दिनै नोंनि फिसालाखौ, नोंनि फिसाजोखौ नोरोगाव थांनायनिफ्राय रैखा खालामनोबा, बासायनोबा, नों बेनि गाज्रिखौ नुयोबा रायनांगोन, बुनांगोन। बे जुदि अख्राबा बेखौ सदबनानै दोननांगोन। संसारनि गियानखौ सोजोबनानै होनानैल' बहा जानो, थाखा खामायनायनि गियानखौ सोना होनानैल' मा जानो? सानसे थाखाखौ अननानै जुदि नोंखौ अनाब्लालाय, सानसे थाखाखौ अननानै इसोरखौ अनाबालाय, सानसे जुदि नोरोगाव सैनाङोबा। बेनिखायनो गोरलैयाव देबनाय औवाखौ सिदा खालामखायाबा उनाव रायोबा बेखौ फेंनो हाया।